नि 38ताल' बांसिन भट मोननानै मार्जिन मोननानै देरहादोंमोन। किन्तु बे समाव नंगौ गोबां खोन्था जों बयबो साफ्रोमबो रायजो राजायानो मिथिगौ अबर' केन्डिडेट थानायनि थाखाय बा BPF थानायनि थाखाय जोंनि PCDR खौ गोबां मानसिया भट होआखैमोन। किन्तु दिनैनि दिनाव आं नोंथांनो मोनसे प्रुफ होनो नागिरो दिनैनि दिनाव अबर'नि 50% बर'नि 50% जोंनाव BPF निफ्राय जइन जाफैदों आरो बे जइन जानायनि टटेल अनजिमाया आं फेमिलिसो होनदों आं जा बेवहाय मानसि हिसाबै मोनफ्रोमबो फेमिलिया 4243 फेमिलि जोंनियावहाय जइन जाबाय थांनाय 7 मासनि दाननि गेजेराव 7 दाननि गेजेराव 4243 फेमिलि जुदि हाबफैबायब्ला 50%आ अबर' 50%आ BPF नि बर' माबाफोर भटार्सफोर गोजा होमब्ला नोंथाङा सानदो बर' भटार्सआ अबर' भटार्सआ UPPL हान्जायाव भट होयोना होआ प्रमानखौ नोंथांमोना स्टाडि खालामना नायदो। बिथां धीरेन बर' जाय जोंनि फाउन्डार सासे NDB मुभमेन्टनि बर'लेण्ड मुभमेन्ट दैदेनगिरिमोन बेफोरबायदि दैदेनगिरिनि खुगानिफ्राय बेफोरबायदि ओंखारनाया सोमोनांथाव आरो लाजिथावना बाथ्रा। BTR सुक्तिखौ गावनो गोसो मोदोमै सिगनेचार होदों आरो गावनो सासे सिगनेटरि दिनै बिथाङा रांनि लुबैनायखौ हमथानो हायै ना मानि जाहोनाव बबेबा मोनसे राजखान्थि हान्जायाव हाबनानै जेनगोनखौ नुनानै रिग्रेट जानानैथ' लाब गैया। बिथांमोना मोनसे बाथ्राखौसो रोखा जानांगौ दिनै जाय हान्जाया जाय माने मुभमेन्ट खालामग्रा 34 बोसोर मुभमेन्ट खालामग्रा हान्जानि दैदेनगिरिया बेनो जोंनि बर'नि जोबथा एकर्ड जाथोंसै होननानै साननानै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि एकर्डखौ खालामना फैबाय। बे हान्जानि एकर्ड खालामग्रा सिगनेटरियानो जुदिहे माबानि एकर्डनि गेजेरजों NDB नि बा एक्स NDB फोरनि खुनु मुलाम्फा जानाय नङा होनना बुंनाय रावा दुखुनांथाव। मानोना जों बेखौल' बुंनो हायो बिथांमोननि गोहैलोनि थाखायनो दिनै बा सावरायग्रा आरो धीरेन बर'नि गोहैलोनि थाखायनो दिनै जोङो दाबो इमप्लिमेन्टेसननि जा दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनायाव एसे उसुबिदा जादों। जेरै हमनानै ला धीरेन बर'आ माखासे गथ'फोरखौ जोङो सोना होनो हागोन इनरलमेन्टआव बा रल मा होनो NDB नि माबायावहाय सिरियाल नाम्बाराव सोना होनो हागोन होननानै थगायनाय आरो सावरायग्राया गासैबो NDB खौ आंनि सिगनेचार मोनाबा जाया होननानै थगायनानै डिले खालामबाय थानायनि जोंनि रिहेबिलिटेसन जा पेकेज बे पेकेजखौ मोननायाव जोङो दिनै गोहैलो जानो गोनां जादों बा लेट जानो गोनां जादों। नङाबा जोङो दिनै पुलिस भेरिफिकेसन थांखांनानै आरोबाव जुदि स्क्रुटिनि जायोमोनब्ला दिनै जोङो जोंनि रिहेबिलिटेसन पेकेजखौ मालांखौनो मोनखांसिगौमोन। दानिया NDB नि बबे दफाखौ साक्सेसफुल जाया होननानै बुंदों आं बेखौ धीरेन बर'नावसो फिन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों सोंहरफिनबाय बिथाङा बे सोंनायनि फिननायखौ होनांगौ नांगौ जायोब्ला आंबो बिथांनि फिननायनि सायाव आरो रिएक्सन खालामनो थाखाय राजि जानानै दङ। 3.1 दफा बादियै BTR नि जे सिमा लावनायनि बाथ्रा आरो माखासे खोला सिमायाव थानाय माखासे गामिफोरखौ नोङो एंगारनाय एबा सोदेरनायनि जे बाथ्रा बिनि थाखाय जे मोनसे कमिसन दानांगौ BTR एकर्ड बायदियै आरो बेबायदिनो 7 सोद्रोमाखौ लानानै जे कमिसन बिनिनो सोद्रोमा महरै गुबुन गुबुन जाय ओनसोलफोरा हाबनो लुबैदों BTR आव जाय ओनसोलफोरा दिनैहाय BTR निफ्राय ओंखारनो लुबैदों बेबायदि माखासे बाथ्राखौ लानानै दिनैहाय बेरायबाय थानाय जादों बा नायदिंबाय थानाय जादों। दा बेयाव आं गिबियावनो बेखौनो बुंगोन जे दिनैहाय बे कमिसना दासिम अफिसियेलि जेबो बिदि खामानि मावथ'नो हानाय जायाखै। मानोना जोंनि फार्स्ट सिटिंआनो दाबो जायाखै आरो बे फार्स्ट सिटिंआ फैगौ नभेम्बर दाननि 2 नभेम्बर बेयाव बे जागोन बेखौ दिन तारिख थिग खालामनाय जाबाय। बिनि उनाव जोंनि हाबाफारिखौ निस्सय जोङो बेयाव थिग खालामगोन। गभर्नमेन्टआ हयथ' जोंनो माबा मोनसे बिथोन हयथ' होगोन आरो जोङो बिनि मोनसे रड मेप बानायनानै लागोन। मोनसे खोथा सावरायनाय जादों जे बिजनि टाउन लोगोसे जोंनि मानगोनां रोंगोरानि गामियावबो दानख' दोननाय जादों। बेयाव कमिसननो 3 खामानि होनाय जादों। मोनसेया जाहैबाय सानजा सिमाया लावनांगौ आरो बे एकर्ड बायदियै गहपुरसिम बे लावनांगौ। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ सोनानै बेखौ नोङो गहपुरसिम जा सिमाखौ फोलावनांगौ आरो बिनि थाखाय BTR एकर्डआव मोनसे रोखा दंखायो जे बे माब्रै लावगोन आरो मानो लावगोन आरो बेनि लावगोना रोखा बेखौ खुनु माने होबथानो हानाय बादा होनो हानाय बाथ्रा गैया। दा फैबावबाय दानिया गामि दानख'नायनि बाथ्रा बुंदों। दा गामि दानख'नायाव मोनसे रिउमार खालामबाय थादों जे
मोनसे माने मानसिफोरनि गेजेराव मोनसे प्रपागान्डा खालामबाय थादों मानसिफोरखौ मोनसे गिहोनाय फियार साइकोसिस मोनसे खालामबाय थादों दा बेयाव आङो कमिसननि सासे सोद्रोमा महरै एकर्डनि स्पिरिट बायदियै जि दङ आं बेखौ फोरमायनो लुबैदों जे बेयाव बुंनाय जादों जे नोङो ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक बे गामिफोरा दानजानायनि बाथ्रा गैया आरो जाय गामिया ओंखारलांनो हागोन बेखौ बुंनाय जादों जे नों ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक बै नङै गामिफोरनिफ्राय नाथाय बेबो एथ' सहस नङा जे बिथांमोना जायफोर ओंखारलांनो लुबैदों बर'नि अनगायै बा एसटिनि अनगायै बिथांमोना बेयाव मेजरिटि जानांगौ दा मेजरिटि जाब्लानो ओंखारलांनो हागोन बेबो नङा मानोना दिनैनि थारिखआव जों नुदों जे मोनसे गामिनिफ्राय सोरबा कमिउनिटिया ओंखारनो लुबैदों बबेबा मोनसे कमिउनिटिया खिन्थु हाबफिननो लुबैदों थाखानाय बिटिआरनि गामिनिफ्राय सोरबाया ओंखारनो लुबैदों नाथाय बिनि एसटि मानसि बा बर' मानसिफ्रा बेयाव थानो गोसो जादों दा बेनिखायनो बोथ साइड बेयाव हयथ' निस्सय माने कमिसननि खाथियाव बिथांमोननि आर'जलाइ गोग्लैगोन बिथांमोना आवेदन खालामगोन दा बेयाव कमिसना बिनि गेजेराव नायबिजिरनांगौ दा जों नुदों आङो जि ओनसोलफ्राव बेरायनानै रायजो राजानिफ्राय जि मोनसे बाथ्रा दिनै मोनथिबाय जे मानसिफ्रा ओंखारलांनायाव गैया दिनै हाबफिननायावसो दङ हाबनायावसो दंसिनो दा दिनै बिजनि माने टाउनाबो दानख'जागोन होननानै बुंदों दा दिनै बिजनि टाउनखौ हानहरनांगौ जायोब्ला दिनै नों मा होनदों जे सिमायाव नांजाबनाय जानांगौ आरो सिमायाव नांजाबनाय होनब्लानि लोगो लोगोनो दलरैनो दानजागोन बेथ' बाथ्रा नंला दा दिनै आं मोनथिया जे सोर बबे खनानिफ्राय दिनै बेखौ फोसावबाय थादों जे दाननाय सोनायनि बाथ्रा बुङोब्ला दिनै कमिसन दङ कमिसना दिनैसिम बेखौ रायलायथ'नाय जायाखै अफिसियेलि जेबो खामानिखौ आवगायनाय जायाखै खिन्थु माखासे सेक्सननि मानसिफ्रा जे बिथांमोना बुंबाय थादों जे दानजागोन नोंथांमोना थांसिगोन दानजासिगोन बायदिसिना बाथ्रा दा दिनै आदा रोंग्रानि गामिनि बाथ्राखौ बुंदों जे बिथांमोननि गामियावबो दानजासिगोन दा दानगोना सोर दानगोन दाननांगौबाथ' कमिसनाव माबा मोनसे रिपर्ट होनांगोन दा दिनैहाय दाननायनि बाथ्रा नङा बेयाव गामि सोनायनिसो बाथ्रा दङ बर' गामिखौ जों सोदेरनायनिसो बाथ्रा दं दा मोनसे खोथाखौबो गोसोखांनांगोन जोङो बिटिएडि एकर्डआव गासै 95टा गामि 95 भिलेजेसआ डिसपिउटेड गामिमोन थांनाय 17 बोसोराव बिटिसि सरकारा थांनाय 17 बोसोर सामलायबाय थानाय बिटिसि सरकारा बे 95टा गामिखौ सोनांगौ ना बले बेखौ नोङो सोनांलिया बाद होनांसिगौ बिनि खेबसेबो सरकारजों सावरायनाय बा बिनि थाखाय मोनसे मनिटरिं कमिटि जानांगौमोन माने सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्ट 6 मासनि उन जानांगौमोन 17 बोसोराव नायोब्ला जों नुयो जे गासै 34 खेब बेबायदि नोङो मनिटरिं मोनसे कमिटि जिरायनांगौमोन थांनाय बे 17 बोसोराव खेबसेबो जिरायनाय नुवाखसै जोङो दा बे 17 बोसोराव नोङो 95 गामिखौ नोङो सोसननांगौमोन बिनि जेबो खामानि मावनाय जायाखसै दिनै बै गामिफोरखौ सोनायनिसो दिनै बे एकर्डआव माने एकर्डआव लाबोनाय जादों दा बेनिखायनो आं रायजो राजाखौ खावलायगोन गिनांगौनि जेबो जाहोन हयथ' जों आं नुवाखै जे दिनैहाय गामि हाबनायनिसो बाथ्रा बुंदों ओंखारनायनि रावबो गोसो जायाखै दिनैहाय बुंनाय जादों जे एनडिपिफोराबो सागानगिरि हिसाबै बे कमिसनाव थानो लुबैदों होननानै दाबि खालामदों दा बेयाव एकर्डनि स्पिरिट बायदियै दङ जे स्टेक हल्डार इनक्लुडिं एबसु होननानै बुंनाय जादों दा एनडिपि हिसाबै जों नायोब्ला नुगोन दा बिथांमोननियाव आफादखौ गासैखौबो सिमफायनानै दोनजोबनाय जाबाय आरो दिनै जोङो जिथु खौसेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिथु जोंहा पार्मानेन्ट मोनसे अर्गानाइजेसन आरो बेनिखायनो दिनैहाय सागानगिरिफोर हिसाबै जुदि बाथ्रा बुङोब्ला दिनै आंखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा महरै बेयाव सायख'नाय जादों माबा मोनसे डेभेलपमेन्ट माबा मोनसे मावनांगौ दङ बेयो नोङो सागानगिरिफोरजों सावरायनानैनो जागोन बेयो इनफरमेसन बेयाव मोनखागोन निस्सय हारसिङै मावनायनि बाथ्रा गैया बेखायनो सोरबाया बुंनाय बायदि जे जोंबो थानांगौमोन बेयाव आं खोनाबावबाय दाखालि जे षड़यन्त्र खालामनानै सासेल'खौल' सायख'नानै दोननाय जाबाय दा बे जेबो षड़यन्त्रनि बाथ्रा गैया एकर्डआ मा बुंदों बै नोङो MOSआव मा बुंदों बेजोंसो जादों आरो बेबायदिनो दिनैहाय आङो जिथु सागानगिरिफोर होननानै बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो सागानगिरि हिसाबै दिनै गासैबो सागानगिरिफोरनि जानानैनो बैयाव एकर्डनि स्पिरिट बायदियै नोङो सागानगिरिफोरनिफ्राय सासे सोद्रोमा होबाय बाखि जेनेबा अफिसारफोर सानै जाबाय मेम्बार सेक्रेटारि बेबो अफिसार जाबाय आरो गुबुन हारिफोरनिफ्राय दालिम बायन बिथांखौ सासे लानाय जादों दा बेनिखायनो नायबा नुयो जे कमिटिखौ नाङा फाङायै माने सोद्रोमा लानानै गिदिर खालामनायनि बाथ्रा हयथ' सरकारा सानाखै
आरो बेबायदियैनो गुबुन जेबो साननांगौ बा षड़यन्त्र दं होननानै आङो सानो।